दुखु गोनां दिनैनि जोंनि थिखानाय आगोलनिफ्रायनो जोङो जोंनि दिनै कालारखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आरो दालाय आफादफोरनि सतबांसा लानो होननानै जोङो थि खालामखादोंमोन दिनैनि अक्ट'खौ। दा दिनै बेबादियैनो अल ब्रह्म धोरोम बेवहाय सारा आसाम नाङै नुजाफैदों। दा दिनैनो मैया अर्थात मैयानि बेलासे 2:30 रिंगायाव गुवाहाटीनि मोनसे हस्पिटालाव मानगोनां बयनिबो आंगो बर' माहारिनिनो हाथरखि होननांगोन जोंहा रुंसार थरेन बर' मानगोनां सारा अर्थात बिथाङा रुंसारि जाबाय। दा बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। लोगोसेयैनो बिथांनि न'खरनि जि दुखुथिया माने बाय बाहागि बाजै हिन्जाव गोबां माने फिसाला बा फिसाजो बिथांमोननिसिम जोङो दुखुनि भागि जादों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गाबखांनाय मोनदों। बिथांनि जि रुंसारि जानाय बेवहाय गमामायैनो बर' माहारिनि जोबोद सुंख'हायि खहा जाबाय होननानै जोङो फिल खालामदों। मानो होनबा बिथाङा जोंनि माहारिनि गेजेराव सासे गेदेमा नायल' जायल' रिजार्भ बेंकनि मावख'गिरिमोन, रिजार्भ बेंक अफ इन्डियानि। आरो बिनि उनाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, लेङाइ आफादगिरि आरो 2 खेब आफादगिरि बानस'दोंमोन बर' थुनलाइ आफादनि। आरो बिथाङा बर'नि आरो असमियानि राव माने गोबां मेगाजिन सल' सुंद' सल' आरो माने गोबां बिजाब लिरनानै 14 गां बिजाब बिथाङा लिरनो हादों, ओंखारहोनो हादों। आरो बिथांनि जि सावथुन बर' माहारियाव जि अबदान होलांबाय, बिहोमा होलांबाय, असमियानिबो माने महरगिरि, सावथुन महरगिरि बिथाङा गोबां माने असमियाफोरनोबो माने बिहोमा होलांदों। दा बिथांनि समाजारि मावनाय, बिथांनि जि सुजुगिरि, बिथांनि जोंहा साहित्य अकादेमि बर्ड जिबा एवार्ड होयो, बे बर्डनिबो बिथाङा लिंथुमगिरिमोन। दा बिथांनि सान हर मेंनो गैयि डाइनामिक लिडार होननांगोन जोंनि बर'नि गेजेराव। बै समाव दाख्लैसिम रुंसारि जाजासिम बिथाङा लास्ट बिजनियाव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माखौ आगान होबाय। डेलिगेटआव बाहागो लादोंमोन बिथाङा, आंजोंनो रायलायलायदोंमोन। दा बेहाय आङो गावखौनो गाव जोबोद गोसोखांदों। आरोबाव बिथांखौ जोङो बाख्नायबावनांगोन, बिथाङाल' सासे ओरैबायदि गेदेमामोन, ओरैबायदि बुंनो गोनां बिथांखौ, जे माखासे गेदेमा सुबुंफोरनो बिथाङा गुड मर्निं आरो गुड इभिनिं हरोमोन। माने अखा नायबानो हरोमोन। आरो गोनां जायोबा बिथाङा फनबो हरनानै रायलायोमोन। बिसिबां आंगोमोन, माने गावखौनो गाव देदगानाय बा गावखौनो गाव माने सासे माने गावखौनो गिदिर गोलाव होननानै सानामोन, बयजोंबो मिलायनानै थायोमोन, उन्दै गेदेर बयखौबो समान लायोमोन। दा बेबादि सुबुङा 70 बोसोराव हरखाब रुंसारि जाबाय बा जालांबाय, इसोरा लांबाय। बेवहाय जों दुखु थादों। आं जोबनायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जानानै आरो जोंनि गांखं आफादनि जानानै आरो आंबो गावनो आफा आनान गसाइखौ आरज गाबदों, बिथांनि जिउ आत्माया जाहाथे आफा आनान गसाइया गावनि खाथियाव बा सोरगोआव आलो गोजोन जायगा होयो, जायगा मोनो। बिनि थाखाय आङो आफा इसोरनि खाथियाव
खुथारै माने आर'ज गाबनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।